खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै 4 एप्रिल 2026 सनिबार बाराय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि सानसेनि फानजामुथिया बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौ नायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेसन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया मिन्थिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। गोदान खामानि जागायनायाव जेंना नुजाथिनो हागौ। नखराव सोरबाफोर बेरामाव गोग्लैनो हागौ। लोगोफोरजों दान्थे बिदान्थे जानो हागौ। नखरनि जेंनानि थाखाय गोसोआव असान्थि साग्लोबसारगोन। खरसाया बांगोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै दिनैनि साना सावस्रि बिथिङाव गोजोनै बारलांगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। आंगो लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बहाबा दावबायनो गोनां जानो हागौ। नखराव बिसि फिसाजों अनज्लायनाय फैगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजां। बिमा बिफानि मदद मोननो हागोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि साना रंजा बाजायै बारलांगोन। गोदान खामानि फारसे लामा गेवगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों गिदिर खामानि मावफुंनो हागोन। थासारिया गोरायैनो बारलांगोन। बिसि फिसाफोरजों बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै जिउआव सोलायनाय लाबोनो हागोन। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन। सोरबा आंगो सुबुंनि हेफाजाबजों थाबथानानै थानाय खामानिया मावफुंजागोन। थासारिया गाबगोनां महर लागोन। खायसे बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो हागोन। नखराव सोरबा देहायारि जेंना नुजाथिनो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव सांग्राङै सोलिलांनाया मोजां। धोन सम्पतिनि बेलायाव रैखाथि लाखिनो नाजानाया मोजां। खायसेफोरा जायखिजाया खामानि फारसे बिबानगिरिखौ मोजाङै नायबिजिरनाया मोजां। खामानिनि बेलायाव गुबुननि हेफाजाब लानाया गोनांथि। नखराव जेंना जेंसि नुजाथिनायनि थाखाय गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां। कन्या राशि। राशि बादियै फैसा सोसननायनि थांखि लानो हागौ। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। हा हु बायनाय खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। नखराव गुसु बोथोरनि थाखाय लोमजा साजा नुजाथिनो हागौ। बिसि फिसायनि फारसे सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथांस्रो। तुला राशि। दिनै गोदान खामानि मावफुंनो थाखाय थांखि लानो हागौ। नखरारि आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोनगोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। नखराव दावराव दावसि जानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रि बिथिङाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। तुला राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै गोसोआव असान्थि मोनखांगोन। नखराव आंगो सुबुंखौ खोमानांनो हागौ। गुसु बोथोरनि थाखाय सावस्रिखौ लोरबां मोनखांनो हागौ। खामानि फारसे गालाय गुजाय नुजाथिनो हागौ। आंगो लोगोआ सोमोन्दो एंगारनो हागौ। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। नखराव थाखानाय धोननि बेलायाव दावराव सोमजिखांनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। राशि बादियै लामा हान्थिनायाव सांग्रां थानाया मोजां। गोदान खामानि जागायनायनि सिगां मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। बेफार फालांगियाव बांद्राय रां थिसननाया मोजां नङा। गोदान लामा खारथाय बायनो गोसो जागोन।
नखरनि बिसि फिसाजों बहाबा दावबायनो थांनो हागौ। धनु राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों निला। मकर राशि राशि बादियै गथ' गथायनि फरायनाय फारसे दुखु जानो हागौ। बिसि फिसायनि मुङै गिदिर थांखि लानो गोनां जागोन। बोथोरनि थाखाय सावस्रियाव जेंना नुजाथिनो हागौ। नखराव हेंथा हेंसि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोना धोरोमारि खामानिफोराव बहाबा दावबायनो थांनो गोनां जानो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि राशि बादियै नखरनि सुबुंफोरजों बहाबा दावबायनो थांगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। खामानिनि बेलायाव मोजां लोगोजों सिनायथि जालायगोन। थासारियाव मुलाम्फा खालामनो हागोन। खामानिनि बेलायाव मोजां लोगोजों सिनायथि जालायगोन। थासारियाव मुलाम्फा खालामनो हागोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि राशि बादियै मोजां धोरोमारि खामानिफ्रा मावफुंजागोन। नखरारि आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोन आरो मुवा बेसादखौ जोथोनै लाखिनाया मोजां। धोन आरो जायखिजाया मुवा बेसाद फारसे सांग्रांथि थानाया गोनांथि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।